खुलुमबाय नोंथांनि चेनेलनि दारै आं जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैनिबो गोदान बोसोरनि मोजां हामलायहरनानै जाहाथे जोंनि बड'लेण्ड एरियानि गासैबो रायजो राजा न'खरफोरा देहा मोदोम जिउ माने मोजां थानो हायो आनान गसाइया बोर सारस्रि हरो बेखौ आं बयनिसिमबो जोंनि सारा बुहुमनि बर' आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि बर' रायजो राजानिसिम आंनि गोदान बोसोरनि भलन्टियार फर्सनिफ्राय गोदान बोसोरनि मोजां आरो गोथार गोसोनि हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। दाथ' जोङो बुहुमनि बर'खौ खौसे जानो खावलायदों आरो जों जिथु दा बड'लेण्ड बिदों बड'लेण्ड आन्दलना बे जोंनि सेकेन्ड चेप्टार सेकेन्ड फेजनि आन्दलन बियो बाहाय जोङो दा अर्गेनाइज खालामनानै जोङो गोबां माने गामि ओनसोल आरो इन्टेलेक्सुवेल मानसिफोरखौ बयजोंबो जों सावरायदों बयबो जोंखौ वेलकाम खालामदों आरो जोङो फैगौ माबा समफ्राव जोंहा मास रेलि दङ बेनिफ्राय गोसोखां बिलाइ होनाय डिसि आरो स्टेट गभर्नमेन्ट दिल्लीसिम बेबायदि मेम'रेन्डाम जों बड'लेण्डनि थाखाय होगोन बेखिनि थांखिया दा बर्थमान दंथ'यो। बिनि उनाव जोङो माखासे माने जिथु मोनसे आन्दलन खालामनो गोनां जायोबा बाहाय माखासे स्ट्रेटेजि थायो सेक्रेसि मेनटेन खालामनो गोनां जायो लाइन अफ एक्सन बेनिफ्राय माने डिप्ल'मेसि माखासे पलिसि लानो गोनां जायो बेफोरखौ जोङो उनाव सावरायनायनि गेजेरजों नोंथांमोननि मिडियानि गेजेराव जों हगारनाय जाहैगोन आरोखि। बाहाय जेनेबा बनसु बा गुबुन अर्गेनाइजेसननि खोथा गैया जों बर' माहारि हिसाबै जिखि संगठनावनो थाया जिखि आफादावनो थायाथों मानो खिन्थु बड'लेण्डखौ जोंनो नांगौ बे थांखिया बयनावबो थानांगौ। बेनिफ्राय जों अकल बनसुजोंल' नङा बयबो माने आफादजोंनो बर'नि आफादफोरजोंनो जोङो राजखान्थिनि अनगायै बर'नि आफादफोरजोंनो जोङो क'अर्डिनेसनखौ लुगैयो आरो क'अर्डिनेसना जोंहा दंबाय थायो आरोखि आरो इयुनावबो थागोन होननानै जों आसा खालामो आरो खौसेयै जोङो बड'लेण्डखौ माने बड'लेण्डनि जिथु आन्दलन बे आन्दलनखौ जों दैदेनलांबाय थागोन आरोखि। माखासे कमेन्टफ्राव जोंनोबो बायदिसिना गाज्रि बाथ्रा बुंहरो जाहाथे बेफोरखौ हरा जोंहा खुनु रावबो पलिटिकेल पार्टिजों खुनु माबा गैया सासे सानैया थानो हागौ आरोखि दा बाहाय बुंबाबो दाय जायो बेखायनो बे नोंथांनि मिडियानि थ्रुयै आं ओरैबायदि मोनसे खावलायहरनो लुगैयो जोंनि बर' माहारिया ओरैनो फिसा माबाल' बेखायनो राजनैतिक सार्थखौ गारलायनानै बे बर'नि राजनैतिकफ्रा गावजों गाव माने खौसे जालाया गावजों गाव खौसे जालायनो हायैनि मा बाथ्रा दं बेबो बर' आंबो बर' नोंबो बर' बयबो बर'नि फिसा गथिखे बर'फ्रा खौसे जानांगौ। राजनैतिकनि थाखाय गावजों गाव नांलाय खमलाय माने जालायबाय थानाया बे माने जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव आरो बर' माहारिनि थाखाय मोनसे बेले बेजे सोमजिनायनि बे मोनसे माने माबासो आरो माने नुथाय बेनिखायनो खौसे जालायनांगौ खौसे जायोब्लानो रावबो जोंखौ माने होबथानोबो हाया आरो रावबो जोंनि बे बिथायाव जोंनि सिथ्लायाव रावबो आगान होफैनोबो हानाय नङा। बेनिखायनो आङो गासैबो राजनैतिक हान्जा बुद्धिजिबि गोरों गोरा बयखौबो खौसेयै माने ज' जालायनानै गावबा गावनि सार्थखौ गारलायनानै बर' माहारि हिसाबै खौसे जानायखौ जों एक्स भलन्टियार फर्सनि जानानै खावलायहरनाय थायो। बेनो आरो पुनर आङो फिन गोदान बोसोरनि गोथार हामलायनानै बयनिबो मोजांखौ हामलायनानै आनान गसाइनाव आर'ज हरनानै जों दिनै नोंथांनिसिम बे गोदान बोसोरनि हामलायनाय मेसेजखौ हरनाय जाबाय। जय बड'लेण्डनि गोजोन्थों।